खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोननिसिम फिन आं सानसेयारि खौरां लानानै फैबावबाय नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानबा सानफ्रोमबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय एसबी बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला नोंथाङा बे चेनेलाव सानफ्रोमबो फुंनि समाव खौरां मोननो हागोन। अदालगुरियाव मैदेर आरो मानसिनि गेजेराव दावहा जानाया गोलाव समनिफ्रायनो जाबोदों। फिन मैदेर आरो मानसिनि गेजेराव दावहा जानायाव सासे बर' आइजोनि जिउ खहा। अदालगुरिनि माजबादाव मैदेरनि उदखार। अदालगुरि माजबादनि कमलाबारियाव मैदेरनि गाग्लोबनायजों थैनो गोनां जादों सासे बर' आइजोआ मुङा बिलाइस्रि दैमारि 45 बोसोर बैसोनि। फोरमायथिनाय बायदिब्ला अरुणाचलनि हाग्रानिफ्राय फैनाय मैदेरा मोनानि 9:30 रिंगायाव जितेन दैमारि मुंनि सुबुंनि न'आव गाग्लोबफैदोंमोन, जेराव उन्दुबाय थानाय बिलाइस्रि दैमारिखौ मैदेरा बोखांनानै बाहेरायाव लांनानै बुथारहैदों। मैदेरनि गाग्लोबनायजों जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों बिलाइस्रि दैमारिया। फोरमायथिबावनाय बायदिब्ला नखरनि गुबुन सुबुंफोरा खुनुरुखुमै खारनानै जिउ रैखा मोननो हादों। हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायजों जिउ खोमानांनाय नखरनो सोरखारनि फारसेनिफ्राय अनसुंथाइ अदेबानि हाग्रा बिफाननिफ्राय अनसुंथाइ होनाय जागोन होननानैबो मिथिहोदों। नाथाय सावरायनो गोनांदि अदालगुरि जिल्लायाव मैदेर आरो मानसिनि गेजेराव गोबां दावहा जायो, जायजों दासिम गोबां सुबुंफोरानो जिउ खोमानो गोनां जाबाय। दा हिर' साब जुनियर नेशनेल फुटबल चेम्पियनशिप 2023-24 गेलेनायाव आसाम स्टेट साब जुनियर गार्ल्स फुटबल टीमनि थाखाय 30 हिन्जावसाफोरखौ सायख'बाय। आसाम फुटबल एस'सिएशननिफ्राय नटिस फोसावनानै बे खौरांखौ मिथिहोदों। दा हिर' साब जुनियर नेशनेल फुटबल चेम्पियनशिप 2023-24 गेलेनाया 3 सेप्तेम्बरनिफ्राय 13 सेप्तेम्बरनि गेजेराव जागोन, जाय पान्जाबनि अमृतसराव खुंजागोन। आसामनि हान्जानि थाखाय सायख'जानाय 30 गेलेगिरिफोरनि मादाव गोबां बर' हिन्जावसा गेलेगिरिफ्रा सायख'जानो हादों, जाय गोजोनथाव खौरां। 30नि मादाव 60आनो बर' हिन्जावफोर। मुङा फारियै क'क्राझारनि हेपि बर', भेरगावनि बबिता बर', क'क्राझारनि रेबिका बसुमतारी, भेरगावनि सनामाया बर', अदालगुरिनि रिजिना बसुमतारी, रङियानि सानस्रि बर', अदालगुरिनि जिउमा दैमारि, अदालगुरिनि लक्षी गयारी, क'क्राझारनि अनजुलि ब्रह्म आरो भेरगावनि रहिमा बर'। गासै 60आ सायख'जानो हादों। सायख'जानाय 30खौ CRS आरो CMS आव रेजिस्टार खालामनाय जागोन, नाथाय 12खौल' गेलेनो थाखाय दैथायहरनाय जागोन होननानै मिथिहोदों। बिजनीआव BPF दोलोआ 81थि CWC मिटिं खुंदों, जेराव हाग्रामा महिलारिनि नुजाथिनायाव एबसुनि बारग' दैदेनगिरि आरो AGP राजखान्थि हान्जानि दैदेनगिरि कास्टम बसुमतारी बिथाङा BPF दोलोजों आखाइ हमफैदों। बिजनीआव खुंजानाय CWC मिटिंनिफ्राय हाग्रामा महिलारि बिथाङा फोरमायथिदों दि BTCखौ प्रमद बर'आ मोनफानि उनाव मोनफा फोजोबस्रांबाय आरो BTCखौ रैखा खालामनाया बयनिबो बिबान दं। बेनिखायनो BTCखौ रैखा खालामनो थाखाय गासै हारि माहारिनि दैदेनगिरिफोरखौ खावलायहरदों आरो गासैखौबो जयैनो ओंखारबोनो थाखाय खावलायहरदों हाग्रामा महिलारि बिथाङा। लोगोसे बुंथिबावदों दि BTCनि मसलपुर कर्टनिफ्राय तामुलपुर आरो गरेस्वर पुलिस थानानि जुरिसडिक्सनेल कर्टखौ बिचारनि बायजोआव हरबाय। बेनि अनगायैबो BTCआव 2 लकसभा अदालगुरि आरो क'क्राझार लकसभा दाबि खालामदोंमोन, नाथाय अदालगुरि लकसभा होआलासे बिचारनि बायजोनि बियाबफोरजों सरजाबफानानै दरं अदालगुरि लकसभा बानायनाय जाबाय, जायखौ BPF दोलोआ माब्लाबाबो गनायनाय नङा होननानै बुंथिदों आरो अदालगुरि लकसभा जानांगौनि थाखाय आयेननि गेजेरजों थांगोन, हाइ कर्ट, सुप्रिम कर्टसिमबो थांगोन आरो जि मावनो गोनां बेखौनो मावगोन होननानै फोरमायथिदों हाग्रामा महिलारि बिथाङा। लोगोसे बुंथिबावदों दि प्रमद बर'आ मोनसेनि उनाव मोनसे BTCखौ फोजोबस्रांबाय। प्रमद बर'नि 3 बोसोर सोरखाराव 2 हाथियार लाग्रा आफादनि जोनोम जादों, अब्ला गोजोना बहा होननानै सोंथि खालामो हाग्रामा महिलारिया। बेनि अनगायैबो प्रमद बर'नि सोरखारा होस्रांनो थाखाय नटिस हरनायनि सायावबो हाग्रामा महिलारिया बुंथियो दि होस्रांनो थाखाय नटिस हरनाया सोंखारि जाथाव। BTC गोरोबथा बायदियै जायफोर 2003 मायथाइनि सिगां थादों बिथांमोनहा थानो मोन्थाय दं आरो जायफोर जायगायाव होस्रांनो थाखाय नटिस हरदों बैफोर जायगायाव फैगौ समबारनिफ्राय थांनानै खौरां लाहैगोन होननानैबो बुंथिदों हाग्रामा महिलारिया। ओजोंहाय होस्रांनायनि नटिस फोसावनायनि सायाव प्रमद बर' बिथाङा फोरमायथिदों दि जेराव होस्रांनो नटिस हरनाय जादों बेयाव बिथांमोनहा दि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव आयेन बेरेखायै हा आवग्रिनानै थादों बेयो सैथो। बेनि सायाव केसबो होनाय जादोंमोन, बेनिखायनो हाइकर्टनि बिथोन बायदियैसो होस्रांनो थाखाय नटिस हरनाय जादों आरो फैगौ 24 अक्ट'आव हाइकर्टआव हियारिं दंबावो। हाइकर्टआ मा बिथोन होयो बेखौसो सोरखारा मावगोन होननानैबो बुंथियो प्रमद बर'आ। बेनि अनगायैबो मसलपुर कर्टनिफ्राय तामुलपुर आरो गरेस्वरनि जुरिसडिक्सनेल कर्टखौ बिचारनि बायजो रङियायाव हरनायनि सायाव खौरांगिरिनि सोंथियाव प्रमद बर' बिथाङा फिननाय होदों दि गरेस्वरनि सोरबा सुबुङा अजद होदोंमोन। बिथाङा मसलपुराव फैनाय समाव 3 गारि सोलायनानै फैनो गोनां जायो। जानो हागौ बिथांनि अजदनि थाखायनो रङियायाव दैथायहरनाय जादों।
बियो बिटिसिनि गाहाय प्रमद बर'नि फिननाय बिटिसिनि गेदेर खहा जानायनि सायाव बिथांनि फिननाया बेसेबां जुक्ति दं बेखौ नोंथांमोनहाबो बिजिरनानै नायनो हागोन। क'क्राझार साइ स्टेडियामाव 132थि दुरान्ड काप गेलेनाया जागासिनो दङ। मैयानि सानाव बड'लेण्ड एफसि आरो उरिष्या एफसिनि गेजेराव गेलेनाय जादोंमोन, जेराव बड'लेण्ड एफसिआ 0-2 आरो उरिष्या एफसिआ 0-1 गल सोनो हादों आरो बड'लेण्ड एफसिआ 0-2 गलजों देरहासारनो हादों। बड'लेण्ड एफसि हानजाया देरहासारनो हानायखौ लानानै गोजोननाय फोरमायथिदों बड'लेण्ड एफसि हानजानि कच दैमालु बसुमतारी बिथाङा फोरमायथिदों दि बड'लेण्ड एफसि हानजाखौ मोजां मोनग्रा रायजो राजानि थाखाय गेलेगोन आरो जोलुर गेलेनायजों गोजौ फारसे आवगायलांगोन बेनि मिजिं लानानै जोलुर गेलेनो थाखाय जोलुर गेलेनायनि सिगां आर'ज गाबखादोंमोन होननानै फोरमायथिदों आरो सिगांनि मोननै गेलेनायाव देरहानानै क्वालिफाइ जानो थाखाय गोबां नाजादोंमोन होननानैबो फोरमायथिदों। नाथाय जुदिअ जेनदों बेनि गासै बिबानखौ लादों दैमालु बसुमतारीया। जेनदोंब्ला आंनि थाखायनो जेनदों जानो हागौ आरो आं बेनि बिबानखौ लायो होननानै बुंथियो बिथाङा। बेनि अनगायैबो कच जानाया मोनसे गेदेर एक्सपिरियेन्स होननानै फोरमायथिदों आरो कचनि बिबान होनायनि थाखाय बिटिआर सोरखारनिसिम साबायखर बावदों कच दैमालु बसुमतारी बिथाङा। मोननै जोलुर गेलेनायाव बड'लेण्ड एफसिआ जेनदोंब्लाबो फेन्सफोरनि मददखौ नुनो मोन्दों, जायनि थाखाय साबायखर बावहरदों रायजो राजानिसिम आरो जोलुर गेलेनायखौ बेबायदि मदद होबाय थायोब्ला जोंनि गेलेगिरिफोरा थुलुंगा मोननानै नेशनेल क्लाबफोराव गेलेनायखौ नुनो मोनगोन होननानै फोरमायथिदों बड'लेण्ड एफसिनि कच दैमालु बसुमतारीया। एबसुनि बारग' दैदेनगिरि आरो एसजेपिनि दैदेनगिरि कास्टम बसुमतारी बिथाङा बिपिएफ दोलोआव मानो हाबदों बेनि सायाव कास्टम बसुमतारीया मा फोरमायथिदों फै जों मिथिनानै लानि। बिथाङा फोरमायथिदों दि गावजों लोगोसे एबसुनि माखासे बारग' दैदेनगिरिफ्रा बिपिएफ दोलोआव हाबफैदों आरो बिपिएफ दोलोआव थानानै सुबुं समाजखौ सिबिनो खाबु होनायनि थाखाय हाग्रामा महिलारिजों लोगोसे बिपिएफ दोलोनि गासैबो दैदेनगिरिफोरखौ साबायखर बावहरदों बिथांमोनहा। बिथाङा फोरमायथिदों दि जोंनि सा सानजा भारतआव गासै मोन10 सिक्स शेड्युल काउन्सिल दङ। मोन10 सिक्स शेड्युल काउन्सिलनि मादाव बिटिसि सिक्स शेड्युल काउन्सिलानो उनसिन जादोंमोन आरो बेनो गोख्रैथिजों जौगासिननाय सिक्स शेड्युल काउन्सिल, जायनि थाखाय गुबुन सिक्स शेड्युल काउन्सिलफोरा जोंनि बिटिसिखौ नोजोर होबाय थायो आरो बिटिसि सिक्स शेड्युल काउन्सिल बायदि खालामनो नाजायो। 2003 मायथाइयाव जेब्ला एबसु आरो बिएलटिआ बिटिसि गोरोबथा खालामदोंमोन, बेनि सिगां गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय आफां आसामाव मोनसेबो इउनिभार्सिटि गैयामोन, नाथाय बिटिसि गोरोबथा जानाय लोगो लोगोनो हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव बिटिसिआव इउनिभार्सिटि मोननो हादों। बर' रावा 90 फारियाव जायगा मोननो हादों। बेनिखायनो सोलायनाय लाबोनो थाखाय आरो गुबुन गुबुन बिथिं जेरै सोलोंथाइ बिफान, साख्रि बाख्रि बायदि बेलायाव सिगांनि बायदि सोलायनाय आरो जौगानाय लाबोफिननो थाखाय फैगौ बिसायख'थियाव बिपिएफ दोलोआ जाहाथे देरहायो बेनि थाखायनो बिपिएफ दोलोनि जानानै खामानि मावगोन होननानै बुंथिदों कास्टम बसुमतारीया। इण्डियान आर्मिनि सा 9 सल्जारफोरा थैदों। मोनसे लामानि गिख्रंथाव जाब्रबथायजों इण्डियान आर्मिनि सा 9 सल्जारफोरा थैनो गोनां जादों। सा 9नि मादाव सासे जुनियर कमिसन अफिसार जेसिअ'बो दंफायोमोन। गिख्रंथाव जाब्रबथाया लादाखनि ले जिल्लानि नियमायाव जादों। इण्डियान आर्मिनि सल्जार गाखोनाय गारिया लामानिफ्राय गोथौ हाखराव गोग्लैहैदों, जायजों जायगायावनो 7-8नि जिउ खहा जादों आरो 2 जोखोम जादोंमोन। जोखोम जानाय 2खौ फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालि फारसे लानानै थांनाय जादोंमोन, नाथाय 2नि मादाव सासेखौ रैखा खालामनो हानाय जायाखै आरो बे गासै जाब्रबथायाव सा 9नि जिउ खहा जादों। जाथाय जानायखौ खौरां मोननायनि उनावनो रैखा खालामग्रा हान्जाया रैखा खालामनायनि हाबाखौ मावहैदों आरो जाब्रबथाय जानायजों थैनाय सल्जारफोरखौ सिनायजोबनो हानाय जाबाय होननानैबो मिथिहोदों। उदांस्रि सानजों लोब्बा लाखिनानै मानिकपुर अट' हन्डा श'रुमा नोंथांमोननि थाखाय बाम्पार अफार फोसावदों। नोंथांमोना मटर साइकेल बा स्कुटि बायनो गोसो दङब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजांथार खौरां, मानोना मानिकपुर पुलिस थानानि खाथियाव थानाय आरो इण्डियान अइल पेट्रल पाम्पनि उल्था दिगाव थानाय मानास अट' हन्डा श'रुमा नोंथांमोननि थाखाय मोजां अफार लानानै फैदों। अफारफोरा जाहैबाय जायखिजाया मटर साइकेल बा स्कुटि बायोब्ला गारिनि टेंकि आबुं जाजासे थाव मोननो हागोन, लोगोसे सिट कभार मोननो हागोन आरो बेसेन नाङालासेनो 2 हेलमेटबो मोननो हागोन। बेफोरनि अनगायैबो जायखिजाया कम्पानिनि गोजाम मटर साइकेल बा स्कुटिखौ सोलायनानै गोदान मटर साइकेल बा स्कुटिखौ लानो हागोन नोंथाङा। हम डिलिभारिनिबो राहा दं आरो खम रां होग्रोनानैनो फाइनान्सआव गारिखौ मोननो हानायनिबो राहा दं। नोंथाङाबो गोदान मटर साइकेल बा स्कुटि बायनायनि थांखि दंब्ला नोंथाङा गोख्रैनो मानिकपुर अट' हन्डा श'रुमनिफ्राय बायनानै लायनो हागोन, मानोना बे अफारखौ 15 आगस्टनिफ्राय आरोबाव बांहोबावनाय जाबाय। माबाफोर मिथिबावनो लुबैयोबा 7002601255 नङाबा 910127
2776 बे नाम्बाराव कल हरनानै सावरायहरनो हागोन। खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा जुदि खौरांखौ मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।